हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टार टिउसनावहाय बरायग्रोनाय जाबाय दायो बेयावहाय 1000 कुइसन प्रेक्टिस सिरिज लानानै फैदों जायफोराहाय माने एसएससी जीडीनि एग्जाम होगोन आरोना बिथांमोननि थाखाय बे 1000 कुइसन प्रेक्टिस सिरिजखौहाय लानानै फैदों जायफोराहाय मेथ्सआव माने दुर्बल मेथ्सखौ गोरा मोनो बिथांमोनाहाय नायनो हागोन जायफोराहाय मेथ्सखौ हाखायो बिथांमोना नायाबाबो जागोन जे बेखौहाय जायफोराहाय मेथ्सआव माने गोरा मोनोना बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों आरो बे गासै बे 1000 कुइसन जेनाखि प्रेक्टिस सिरिज बेखौ नोंथांमोनाहाय नायलांबाय थायोबा नोंथांमोननि थाखाय माने मेथ्सआवहाय ना नाम्बार लाखिनायावहाय गोरलै खालामगोन आरो नोंथांमोनाहाय मोजां स्कर खालामनो हायाबो माने एभारेज स्कर लाखिनो हागोन नोंथांमोनाहाय मेथ्सआवहाय बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो फल' खालामनानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौहाय ना जाहाथे उनावहाय आपल'ड होबावबा भिडिअफोरखौ नुलाङो जों बेयावहाय माने फुंनि 7 AM आरो बेलासिनि 7 PM आवहाय भिडिअखौ आपल'ड खालामनो नाजागोन जे सानसेयाव मोननै भिडिअ आपल'ड खालामनो नाजागोन नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोनखौ बुंनो लुबैयो जे बेयावहाय पस्टआथ' गासै 45 प्लास ना 45,000 प्लास बेखायनो नोंथांमोनाहाय जायफोराहाय माने लाथारनो गोसो दानोना एबारावहायनो लाथारनो गोसो नोंथांमोनाहाय एकदम दानिफ्रायनो मोजाङै स्टाडिखौ खालामदो कम्पिटिसना गोबांथार जागोन बेयावहाय पस्टआ बुरजाबालाय मा जानोना बयबो लाथारनो होननानै बयबो जुजियो नालाय बेखायनो बयबो स्करखौ मोजाङै लाखिनो नाजागोन आरो एबारनि कुइसना जेनाखि एसएससिनि जेनाखि एबारनि एग्जामफोरना हमना लाबाय सिपिअ सिजिएल बेफोरखौ नायोब्ला मेथ्सआ एसे गोरलै फैदो एबारबो एसे गोरलै फैनो हागौ अब्लाबो गोरलै जायोब्लाबो मा जायो बेवहाय जुदि कुइसनाहाय गोरलै जायोब्लाना कम्पिटिसनाहाय बांसिन जायो माने बेवहाय मार्क्सआ बांसिन जायो नालाय काटअफआ बांसिन थाङो बेखायनो नोंथांमोनाहाय स्टाडिखौहाय माने प्रेक्टिसखौ दानिफ्रायनो मोजाङै खालामखादो ना दायो बारा गोबाव बुंबाय थाला जों जागायनोसै बेवहाय ना जे बेवहाय दङ फार्स्ट कुइसनाव जे दा HCF and LCM of two numbers are 8 and 45 respectively. If one of the numbers is 24 then the other number is माने बेवहाय होनना बुंदों जे मोननै अनजिमानि HCF आरो LCM आ बेसेबां होनदों 8 आरो 48 माने बेवहाय होनदों जे HCF आ मा दङ बेवहाय HCF आहाय 8 आरो LCM आ बेसेबां 48 बेनिनो मोनसे नाम्बारा होनाय दङ बेवहाय ना मोनसे नाम्बारखौ जों हमना लाबाय बेवहाय साप'ज x1 हमना लाबाय जों ना बे बेसेबां होनाय दङ 24 हमनासो लादों दे ओमफ्राय दानिया बेवहाय जोङो माखौ दिहुननांगौ गुबुन मोनसेखौ दिहुननांगौ जे जोङो बेवहाय माबोरै दिहुनगोन जों ना बेखौहाय जोङो फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय जे बे मोनसे फर्मुलाखौ लायोब्लानो बेबायदि कुइसन फैयोब्ला बेखौ हाखागोन आरो ना बेवहाय मा जायो फर्मुलायाहाय HCF माने जेब्ला जोङो मोननै अनजिमानि HCF आरो LCM खौ सानजाबगोन आरो ना LCM आरो HCF खौ सानजाबो अब्ला बेयो मा जायो मोननै अनजिमानि सानजाबगासिनि समान मा जागोन प्रडाक्ट अफ मा जागोन बियो टु नाम्बार्स ना प्रडाक्ट अफ टु नाम्बार्स माने जेब्ला जोङो हमना लाबाय मोननै अनजिमाया मा x आरो x1 बेखौ लायोब्ला ना अब्ला मा जागोन बेनि सानजाबगासिनि समान मा जागोन LCM इनटु मा जागोन HCF जागोन आरो ना बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय बा जों मा मोनथिबाय जे मोननै अनजिमानि सानजाबगासिनि समान मा जायो HCF सानजाब LCM ना बायावहाय HCF आ बेसेबां दङ 8 LCM आ बेसेबां दङ 48 बेनिफ्राय मोननै अनजिमानि गेजेराव मोनसेया बेसेबां दङ 24 आरो जोङो मा खालामनांगौ गुबुन मोनसेखौ दिहुननांगौ बा जोङो 24 जों 48 खौ रानबा बेसेबां मोनगोन जों 2 जों 8 जों सानजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 16 होमब्ला एन्सारा मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार D 16 आहाय ना होमबा नोंसोरो फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय जे बेवहाय HCF सानजाब LCM बिनि समान मा जायो मोननै अनजिमानि सानजाब गासै बियो ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंसोरो थोंजोङै बानायबानो जाबाय ना एग्जामावहाय थोंजोङै मा खालामदो 8 into 24 by 8 into 48 ना 8 into 48 by 24 बेबायदि खालामनानै राननानै सानजाबानो जों मा मोनगोन 16 खौ मोनगोन आरो ना दाना नेक्स्ट कुइसनखौ जों थांदिनि बेयाव दङ the greatest number which when subtracted from 5834 gives a number exactly divisible by is 20 28 32 आरो 35 जे मा होनदों जे माबे देरसिन अनजिमाखौ जोङो 5834 निफ्राय माइनास खालामोब्ला ना जे बै माइनास खालामनानै मोननाय अनजिमाया मा होनदों आबुङै एक्जाक्टलि मा जागोन डिभिजिबल माने 20 20 32 आरो 35 ना अब्ला मा खालामनांगौ जोङो नैबे अनजिमाफोरनि जों मा खालामनांगोन दुवासा दिहुनना लानांगोन माने LCM दिहुनना लानांगोन जोङो ना LCM दिहुननानै लानांगोन जोङो
अब्ला बेवहाय जोङो LCM खौ माबोरै दिहुनो ना HCF खौ माबोरै दिहुनो LCM खौ माबोरै दिहुनो सिगांनि भिडिअफोराव दं नोंथांमोनाहाय नायनो हागोन बेयावहाय 20 आरो 35 बिसोर माजों डिभाइड खालामजायो बियो 5 जों ना जे 5 जों इयावहाय मा थागोन बियो 7 दाना जोङो इयावहाय 7 जों जोङो डिभाइड खालामनो हागोन बेखौहाय 4 8 32 31 थागोन ना 1 दाना जोङो 4 जों हायो 4 जों इखौ 1 1 8 ना बेनिफ्राय हाला जोङो अब्ला दाना बिनि सानजाब गासै दिहुनदो जोङो 2 जों सरि 5 जों 4 जों 20 20 जों 8 जों 160 160 जों दाना 7 जों जोङो सानजाब नांगौ अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 1120 मोनगोन जोंना 1120 मोनगोन जोङो मानो होनबा 42 2 थाबाय ना 7 4 जों 11 होमबा बेवहाय 0 मोनसे दङ गासै सानजाब जोबब्लाना 5 7 4 8 बेखौ सानजाबा जोङो 1120 मोनगोन जोंना दानिया जों मा खालामनांगौ जे जोङो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जोंना देरसिन अनजिमाखौ जोङो दिहुननांगौ होमबा जोङो जिहेतु देरसिन अनजिमाखौ दिहुननो थिनो नालाय बेवहाय माने माबे देरसिन अनजिमाखौ अनजिमाखौ दानख'नांगोन जोंना नैबे 5834 निफ्राय होमबा जों मा खालामदों जों बेवहाय 5834 निफ्राय माखौ माइनास खालाम जेनाखि जोङो दुआ LCM मोनदों जोंना बेखौ माइनास खालामबानो जों मोनगोन होमबा 4174 होमबा 4714 खौ जोङो माइनास खालामनांगोन मानिफ्राय 5834 निफ्राय ओमफ्राय एन्सारा मा जागोन अप्शन नाम्बार बि आहाय ना नेक्स्ट कुइसनाव दङ बेयावहाय ना रुटनि सिङाव बेबायदि होनाय दङ जे बेयावहाय ना पइन्टआव दङ बियो ना पइन्टआव दं दाना जोङो पइन्टखौ जोङो बोखारना लाग्रोदो पइन्टखौ जों बोखारना लायोबा ना बेयावहाय पइन्टनि आगदाथिं मा दङ बेयावहाय गोजौनियावहाय मोनथाम पइन्टनि आगदाथिं मोनथाम अनजिमा दं सानजिमा दङ बेयावबो मोनथाम सानजिमा दं बेयाव मोनथाम सानजिमा दं बेयावहाय मोननै सानजिमा दं होमबा पइन्टनि आगदाथिं ना मोनबेसे सानजिमा जाहैगोन होनब्ला नाम्बार थाहैगोन प्लास खालामजोबदो 3 9 11 माने गोजौआवहाय पइन्टनि आगदाथिं 11 था नाम्बार थाहैगोन बेना बेयावबो गाहायनिखौबो नायदो 3 यावहाय 4 यावहाय 4 4 4 8 8 जों 3 जों 11 होमबा 11 11 होमबा समान जाबाय दा बेवहाय जोंना पइन्टआ गोजौनावबो पइन्टनि आगदाथिं मा होनो समान अनजिमा थागोन बेवहाय ना गाहायनिजों गोजौनिजों अब्ला जों बेवहाय मा खालामनो हायो थोंजोङै जोंहा समान जाबाय नालाय ना होमबा जोङो थोंजोङै मा खालामनो हायो बेवहाय पइन्टखौ बोखारना लानो हायो जोङो 36 माने जेबो जोङो 0 10 100 बेबायदि सानजोबलायनांगौनि गोनांथि गैला जोङो ना पइन्टखौ बोखारबाय जोङो बेवहाय 8 जों 8 केन्सेल खालामबाय ना 2 जों 2 सानजाबा मा जायो 4 4 जों जोङो 16 खौ डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 4 मोनगोन जोङो ना दानिया 9 नि स्क्वायर रुटआ मा जायो 3 36 ना मा जागोन 6 आरो नैबे 2 4 निया मा जागोन 2 होमबा 3 जों 2 जों 6 6 जों 6 बेसेबां 36 होमबा मा जागोन अप्शन नाम्बार बी 36 आहाय कारेक्ट एन्सारा जागोन बियो ना दानिया नेक्स्टआव मा दङ जोंना ए नाम्बार when divided by 114 leaves remainder 21 if the same number is divided by 19 then the remainder will be जे मा होनदों मोनसे अनजिमाखौ जोङो जेब्ला 144 जों डिभाइड खालामो अब्ला बेवहाय रानखोन्दाया मा जायो रिमाइन्डाराहाय 21 जायो आरो बै एखे अनजिमाखौनो जेब्ला जोङो 19 जों रानगोन अब्ला रानखोन्दाया मा जायो बेखौहाय दिहुननांगौ अब्ला जों मा खालाम बेवहाय नैबे रिमाइन्डारखौ जायजों राननांगौ बेजोंहाय रान 21 खौ जों माजों राननांगोन 19 जों मिथिखायो बे 1 थांगोन ना खेबसेहाय मा जागोन 19 अब्ला रानखोन्दाया मा जागोन 2 अब्ला बेसेबां थागोन बै अनजिमाखौ जोङो जेब्ला 19 जों रानगोन अब्ला रिमाइन्डारा मा जागोन बेयो 2 जागोन अप्शन नाम्बार बी आहाय दानिया नेक्स्टआव दङ दा स्क्वायर रुट अफ 0.09 बेवहाय स्क्वायर रुट दिहुननांगौ जोंना माने स्क्वायर रुट माने बर्ग रोदा दिहुननांगौ जोङो बेवहाय नाय जोङो जेब्ला जोङो स्क्वायर रुट दिहुननांगौ अब्ला जोङो जरा लायो जोंना माने जेब्ला मोननै सानजिमा थायोबा मा जागोन बर्ग रोदाया मोनसे जागोन मोननै थायोबा मा जागोन बर्ग रोदायाहाय मोनसे जाफैगोन होमबा बेवहाय पइन्ट दंना पइन्टआ आगोल फैबाय दाना 09 नि बर्ग रोदाया मा जायो जोंनाहाय 3 होमबा मा जागोन 0.3 बेवहाय नायदो 0.3 गैया नाथाय कनफिउज जानो हागौ बेथ' 0.3 गैया होननानै ना नाथाय बेवहाय 0.30 दंना माने जोङो बेवहाय 0खौ जोङो होदेरनो हायो जेबो नङा बियो ना पइन्टनि आगदाथिं जोङो जायखिजाया जोङो 0 होदेरबाबो जेबो नङा बियो ना मा जागोन एन्साराहाय जोंनिया 5 नियाहाय अप्शन नाम्बार ए आहाय बियो दानिया द नाम्बार 0.121212 in the form p by q is equal to माने नैबे ना बेखौ जोङो p by q नि फर्माव लिरोबा बिनि समान मा जागोन ना बेवहाय नाय मानि मोनबेसेनि उनावहाय मोनबेसे सानजिमानि उनाव रिपिट जाफिनदों बा अनजिमानि उनाव रिपिट जाफिनदों बियो 1 2 1 2 माने 1 2 मोननै सानजिमानि उनावहाय नङा 1 2 1 2 ना माने बेवहाय जोङो डाइरेक्टहाय बानायदो जेब्ला मोननैनि उनावहाय जेब्ला रिपिट जाफिनगोन अब्ला गाहायाव मा लानो नोंसोरो जेब्लायबो 99 मोननैयावबा 99
ना मोनसेयावबा 9 आरो मोनथामावबा 999 ना बेबायदि बेनिफ्राय दानिया नायदो जेतु मोननैया जावलेफिनदों ना मोननैनि उनावहाय अब्ला मा जागोन बे पइन्टआ आगदाथिं मोननै बारलांगोन बेयो पइन्टआ आगदाथिं मोननै बारलाङोबा बेवहाय जागोन ना बेवहाय जागोन दानिया जोङो बेनिफ्राय जोङो बे सिगांनि अनजिमाखौ जोङो माइनास खालामफिनदों ना माइनास खालामदों अब्ला मा जागोन जोंनाहाय 12 होमबा गोजौआव मा जागोन 12 बा बेखौ जोङो 3 जों रानोबा मा जागोन इयो 4 बेजों रानबाय मा जागोन 3 जों रानोबा 33 होमबा 4/33 आ कारेक्ट एन्सारा जागोन जे मानो थाखाय बेबायदि जादों जे बेयावहाय जोङो मा खालामनांगौ जे मोनसेल' थोंजोङै बानायदों दे बेखौहाय नोंसोरो कनसेप्टआ मा जायो जोंनाहाय हमबाय साप'ज बेखौ जोङो x हमनानै लायोब्ला ना बेखौ जोङो x हमबाय 0.121212 बेबायदि जादों ना माने 1212 माने मोननैनि उनावहाय रिपिट जाफिनदों बियो ना मोननैनि उनाव रिपिट जाफिनोबा मा खालामनांगौ जोङो 100 सानजाबनांगौ जोङो हा 100 सानजाबनांगौ जोङो होमबा x जों जोङो 100 सानजाबबा मा जागोन 100x दाना बे अनजिमाजों जोङो जेब्ला सानजाबगोन सानजाबबा जोंना मा जायो पइन्टआहाय आगदाथिं थाङो रानोबा पइन्टआ मा जागोन आगसिथिं फैगोन दानिया आगदाथिं मोनबेसे बारलांगोन बेवहाय जोङो लाथिख'आ मोनबेसे दङ मोननै बेखायनो बे आगदाथिं मोननै अनजिमा बारलांगोन बियो ना बेवहाय 12.1212 जागोन बियो ना जुदि मोनथाम अनजिमानि उनाव जावलेफिनोबा जोङो 1000 सानजाबनांगौमोन ना बेबायदिनो मोनब्रैबा मा खालामनांगौमोन जोङो 10,000 सानजाबनांगौमोन बेबायदि मोनसेयावबा 10 सानजाबनांगोन जोङो दानिया नै बिनिफ्राय बेखौ जोङो माइनास खालामदो जोङो ना बिनिफ्राय जोङो बेखौ मा खालामदो जोङो माइनास खालामदो मा जागोन 100 निफ्राय जोङो x माइनास खालामबा 99x होमबा इयावहाय मा दङ 12.1212 निफ्राय जोङो 0.1212 खौ सानजाबबा मा जागोन जोंनाहाय सरि दानख'योब्ला मा जागोन बेयो 12 होमबा जोङो मा खालामदो जोङो x खौ लाखियोब्ला मा जागोन 12 खौ 99 आ रानहैगोन अब्ला 3 जों रानोबा मा जागोन 4 जों रानोबा 3 जों रानोबाथाय 99 खौ 33 होमबा अपसन नम्बर C आ बेयो ना दानिया नाय two numbers are in the ratio 3:4 their LCM is 84 the greatest number is बेवहाय नाय जे मोननै अनजिमानि रेशियोआ होनाय दं ना बेनिफ्राय एलसीएमआ होनाय दं बेनिफ्राय जों माखौ दिहुननांगौ देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जेब्ला रेशियोआव होनाय थायो 87 होनाय थायो ना बेनिफ्राय जोङो देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ बा दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जायो अब्ला मा खालामनांगौ जोङो बे 87 खौ सरि एलसीएम को माजों राननांगोन जों बेवहाय जोङो देरसिनखौ दिहुननो थिनो ना देरसिनखौ दिहुननो थिननाय लोगो लोगो माजों राननांगोन जों नैबे रेशियो दुइसिन रेशियोजों जोङो राननांगोन मिथिबाय माने दुइसिनजों रानोबा जों देरसिनखौ मोनगोन आरो जुदि दुइसिनखौ दिहुननो थिननायबा जों नैबे देरसिनजों राननो नांगोन होमबा बेखौहाय 3 जों डिभाइड खालामबा बेसेबां जागोन बियो 28 ना बेसेबां जागोन बियो 28 जुदि जोङो 4 जों डिभाइड दुइसिनखौ सोंनाय मोनबा मा खालामनांगौमोन जोङो दुइसिनखौ सोंनाय मोनबा ना स्मलेस्ट होननानै सोंनाय मोनबा जोङो 4 जों रानगौमोन आरो मा जागौमोन बियो 21 जागौमोन दा देरसिनखौ सोंदों नालाय देरसिनखौ सोङोब्ला जोङो दुइसिन रेशियोजों राननांगोन रुजुथायजों राननांगोन आरो देरसिनखौ देरसिनखौ सोङोब्ला दुइसिन रुजुथायजों राननांगोन आरो दुइसिनखौ सोङोब्ला देरसिन रुजुथायजों राननो नांगोन बियो दानिया बेवहाय मा होनदों जे a drum of kerosene is 3/4 full when 30 liters of kerosene is drawn from it it remains 7/12 full the capacity of drum is माने बेयावहाय होनदों जे मोनसे ड्रामावहाय ना मोनसे ड्रामाव केरासिना मा होनदों 3/4 फुल जाना दं माने हमबाय ड्रामनि केपासिटिया एक्सनिनो मा जाना दं बेयावहाय 3/4 आ मा जाना दङ केरासिनजों आबुं जाना दं बेनिफ्राय जुदि बिनिफ्राय मा खालामनांगौ होनदों 30 लिटारखौ जोङो मा खालामनांगौ दिहुननांगौ हा जुदि बिनिफ्राय जोङो 30 लिटारखौ दिहुनोब्ला मा खालामनांगोन जों माइनास खालामनांगोन ना आरो बेखौ जुदि 30 लिटार माइनास खालामोबा केरासिनखौ 30 लिटार माइनास खालामोबा बेवहाय मा जाना दङ जे बेसेबां थायो होनदों एक्सनि बे सिगांनि केपासिटिनि ना सिगांनि केपासिटिनि बेसेबां 7/12 थायो बियो 7/12 दाना बेखौ जोङो सल्भ खालामोब्लानो मोनगोन बेखौहाय ना जे जोङो मा खालामनो हायो बेवहाय एक्स जों नैबे 3 ना बे 3 जों सानजाबा मा जागोन जोंनाहाय 3x दाना 4 जों बेवहाय एलसीएम 4 जागोन 4 जों माने 30 खौ सानजाबा बेसेबां जागोन बियो 120 120 आरो बेवहाय मा जागोन बेयाव गाहायाव 4 दंमोन ना 4 दं बेखौहाय खनसे लाबावनोसै आङो 7x/12 जोङो नै बेखौ मोनबाय जोङो ना दानिया जों मा खालामनो हायो 4 जों इखौ डिभाइड खालामखादो बेसेबां मोनगोन जोङो 3 मोनगोन जों ना 4 जों इखौ डिभाइड खालामबा 3 मोनबाय जोङो दानिया खौ जोङो मावफुंदिनि ना
बेखौ जोङो मावफुंदिनि जे बेवहाय ना को 3 मोनबाय जोङो दाना जोङो दानखौ सानजाबदो जोङो ना दानखौ सानजाबदो माने क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो बेवहाय मा जागोन बेवहाय 9x 3 जों 3x सानजाबा 9x दाना 3 जों 12 को सानजाबा बेसेबां जागोन बेयो 36 0 ओरैजाय मा जागोन 7x दाना 7x को ओरैलाबा मा जागोन बेयो माइनास जागोन होमबा 2x बेखौ ओरैलांबा बेसेबां जागोन बेयो 360 दाना 360 को जोङो माजों रानगोन 2 जों रानगोन 2 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 जों cancel खालामबा 1 हरबाथ' 2 16 8 180 होमबा बेसेबां जागोन 180 लिटार जागोन आरो ना होमबा माने दैजाखि दा ड्रामनि केपासिटि बे बेसेबां 180 लिटार आरो ना दाना नेक्स्ट कुइसन दङ नेक्स्ट कुइसनाव बेयाव दं बाय व्हाट लिस्ट नाम्बार शुड 675 बी multiply so as to obtain a perfect cube number जेब्लानाखि बेबायदि माबे अनजिमाखौ सानजाबोब्ला बा रानोब्ला बे अनजिमाया पारफेक्ट क्यूब जागोन बा पारफेक्ट स्क्वायर जागोन अब्ला जों मा खालामनांगौ बेयावहाय क्यूब होननानै बुङोब्ला बिनि जेनाखि सानजाबगिरिफोर ना रोदा सानजाबगिरिफोर बियो मोनथाम जानो नांगोन आरो स्क्वायर होननानै बुङोब्ला जरा जानो नांगोन बियो ना बेयावहाय 675 नि जोङो प्राइम नाम्बारफोरखौ जोङो सानजाबगिरिफोरखौ ना प्राइम फेक्टर बेयावहाय बेखौ दिहुनना लाबानो जाबाय बेयाव मा जागोन 5 जों हायो मानो होनबा बेयावहाय इउनिट डिजिटआव 5 दङ ना 1 17 3 होमबा मा जागोन 3 बा 15 नालाय 25 5 ना 1 35 इनिफ्राय 5 जों बेसेबां जागोन बियो 27 दाना बेवहाय नाय जों बेखौ बानायनो नांला जों मिथिखायो जे बे पारफेक्ट क्यूब जानो नांगौ नालाय ना बेयावहाय एथ' 5 जों थांला ना 5आ जोंना मा जाना दङ मोननैल'सो जाना दंखायो आरो बे 27आ मानि क्यूब जाना दं 3 नि क्यूब जाना दंखायो बियो ना होमबा बे क्यूब जाना दंखायो दाना जोंनो मा नांगौ बेवहाय नाय 5आ मोननैल'सो नांगौ बेखायनो जों क्यूब जानांगौ नालाय मोनथाम नांगौ नालाय होमबा जों मा खालामनांगोन जों बेयावहाय 5 इनटु खालामदेरनांगोन जों ना 5 इनटु खालामदेरनांगोन अब्ला बेखायनो मा खालामनांगोन जोङो 5 जों बेखौ इनटु खालामनो नांगोन जोङो ना दानिया नेक्स्टआव दङ इफ ए एन्ड बि आर टु odd positive integers by which of the following integer is a power 4 minus b power 4 always divisible जे मा होनदों बेवहाय a आरो b आवहाय मोननै दाजाबथाय मा होनदों रग' अनजिमा बियो ना मोननै दाजाबथाय रग' अनजिमा अब्ला जे बेवहाय बेजरा दाजाबथाय रग' अनजिमा मोननै बेजरा दाजाबथाय रग' अनजिमा अब्ला मा होनदों बेवहाय बबे नाम्बारजों बबे रग' अनजिमाजों ना बबे रग' अनजिमाजों बियोहाय a power 4 minus b power 4 आहाय रानजागोन जेब्लायबो रानजागोन बेना होमबा जों मा मोनसे बेवहाय a power 4 खौ जों मा लिरनो हायो a square power a square ना a square नि डिग्रियाव जोङो स्क्वायर खालामनो होनबा मा जागोन सानजाबबा 4 आनो जागोन बेना बेखौबो मा लिरनो हायो जोङो स्क्वायर लिरनो हायो होमबा जों मा मोनसे नाय a square minus b square नि महराव दं बेना a square minus b square नि फर्मखौ मा लिरनो हायो जोङो a plus b into मा जायो a minus b लिरनो हायो जोङो a plus b into a minus b होमबा जों बेखौ a plus b into a minus b a square बेवहाय नाय स्क्वायर दं नालाय स्क्वायर थागोन बेवहाय स्क्वायर गैयामोन ना बेखायनो मा जागोन बेवहाय प्लास b square आरो मा जागोन a square minus b square आरो जों बे a square minus b square खौ जों बेबायदि महराव लिरनो हाबावगोन ना नैखौहाय होमबा मा लिरनो हायो जोङो a plus b आरो मा लिरनो हायो a minus b दाना जों नैखौ दोनथ'दो नैबेखिनिखौ नायदो मानो होनबा बेयावहाय नाय जे बेबायदि दङ ना जे नैबेखिनियाहाय जुदि 8 जों रानजायोब्लानो बेबोथ' 8 जों रानजाखागोन ना होमबा जों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना बे फर्मुलाखौ गोसोआव लादो स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय फर्मुला माने बेखौहाय सिफायनानै लिरदों ना बेखौहाय बेनिफ्राय a square minus b square बा गोसोआव ला a plus b a minus b जायो बेखौ गोसोआव ला दे बेफोरखौहाय नांथारगोन अब्ला जों दानिया नैबेखिनियावहाय ना बेयावहाय मा मोनबाय जोङो a plus b a minus b दाना जोङो odd positive integer होनना बुंदों हमना लाबाय a खौ जोङो 3 लाबाय आरो b खौ जों मा लाबाय 1 मानो होनबा odd नालाय बेजरा अनजिमा होनदों ना होमबा 3 आरो 1 बेयावहाय खनसे प्लास आरो खनसे मा जागोन इयो माइनास होमबा बेयावहाय 4 into 2 होमबा मा जागोन बियो 8 होमबा माजों रानजादों बियो 8 जों अब्ला बेयो मा जागोन जेब्लायबो बे अनजिमाया बेयावहाय मा जागोन बेबायदि महरावहाय
मा जायो बेयो जेब्लायबो माजों रानजागोन 8 जोंहाय रानजागोन आरो बेयो ना दाना नेक्स्ट खौ नायबानो जाबाय बेयावहाय मा दोङो if the ratio of cost price and selling price of an article be 10:11 the percentage of profit is बेयावहाय नैबे जाबाय CP आरो नैबे जाबाय SP जाना दं ना रुजुथायाव होदों अब्ला बेयावहाय नाय जे बेवहाय प्रफिटखौ सोंखादों ना प्रफिट पार्सेन्टखौ सोंखादों होमबा बेयावहाय नाय प्रफिटखा जुदि बेयावहाय प्रफिट जागोन ना लस जागोन होननानै सोङोब्ला बेयावहाय जों मिथिखायो SP आ देरसिन जाना दं ना बेखायनोथ' प्रफिट जाखागौमोन बेसेबां बांसिन जाना दं बियो 1 नंगौना नङा 1 माने 1 प्रफिट जाना दं बेयाव ना 1 बेसेनि जे जोंना जेब्ला जोङो प्रफिट पार्सेन्टखौ दिहुननांगौ ना प्रफिट पार्सेन्टखौ दिहुननाय फर्मुलाया मा जागोन प्रफिट बाय मा जायो CP प्रफिट बाय मा जागोन प्रफिट बाय CP इनटु मा जायो 100 आरो प्रफिटखौ जों माबोरै मोनो जे SP निफ्राय CP खौ माइनास खालामदों बेखायनो जों 11 निफ्राय 10 खौ माइनास खालामनानै बेसेबां मोनो जोङो 1 मोनदों बेवहाय ना बा 1 बे मा जागोन CP आ बेसेबां दं बेवहाय 10 ना बेनिफ्राय बेयावहाय मा जागोन 100 बा 0 जों 0 केन्सेल मा जागोन होनबा 10% मा जागोन बियो प्रफिट जागोन अपसन नम्बर C हाय ना अपसन नम्बर C दाना नेक्स्टआवहाय मा दोङो a manufacturer marked an article at ₹50 and sold it allowing 20% a discount if his profit was 25% then the cost price of the article was यावहाय मा होनदोङो मोनसे आर्टिकलनि मार्क प्राइसआहाय बेसेबां 50 मोनसे आर्टिकलनि मार्क प्राइसआहाय बेसेबां 50 बेनिफ्राय मा खालामदों बियो डिसकाउन्ट होनानै मा खालामदों 20% डिसकाउन्ट होनानै बियो फानदों 20% डिसकाउन्ट होनानै फानदों बेनिफ्राय if his profit was 25% then the cost price of the article was बेयावहाय मा खालामनांगौ जोङो जे बेनि प्रफिटआ 20% डिसकाउन्ट होनानै जुदि बियो 25% माने 20% डिसकाउन्ट होनानै फाननायनि उनाव बियो मा जादों 25% प्रफिट जादों 25% प्रफिट जादों अब्ला बिनि बायनाय बेसेना बेसेबांमोन जोङो बेखौहाय दिहुननो नांगोन जोङो ना माने बेवहाय ना 50 मार्क प्राइसआव माने 20% डिसकाउन्ट होनानै फानदों माने 100आव बेसेबां फाननाय जादों बियो 20% डिसकाउन्ट होदों माने 100आव 80आवहाय फानदों बियो ना 100आव 80आवहाय फानदों अब्ला बे मा जागोन सेलिं प्राइस जाबाय बेना सेलिं प्राइस दानिया जोङो माखौ दिहुननांगौ कस्ट प्राइसखौ दिहुननांगौ नालाय बियो मा जाना दं सेलिं प्राइस जाबाय बेना SP जाबाय बियो बे SP जे जों दाखालि माखौ दिहुनगोन जोङो CP खौ दिहुनगोन जोङो CP खौ दिहुनगोन जों बेयावहाय मा खालामबाय नैबे मा जाना दं जोङो SP जाबाय मानो जे 50 खौ मार्क प्राइस 50 आवहाय ना 50 खौ बियो 20% डिसकाउन्ट होदों माने 100आव 80आव फानदों दाना जों माखौ दिहुननांगौ 25% प्रफिट जायोब्ला जे इसिबाङाव फाननानै जुदि 25% प्रफिट जायोबा माने कस्ट प्राइसआ बेसेबां ना कस्ट प्राइसखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय SP इनटु नै कस्ट प्राइसखौ दिहुननाय फर्मुला जागोन SP समान CP इक्वल टु SP इनटु जे मा जागोन बेयावहाय 100 प्लास मा जायो प्रफिट पार्सेन्ट गोसोआव लाबानो जाबाय आरो जुदि SP खौ दिहुननांगौ जायोबा SP खौ दिहुनबा मा जागोन CP इनटु 100 प्लास प्रफिट पार्सेन्ट गायाव मा जागोन 100 उल्थायगोन बियो ना गोसोआव लाबानो जाबाय लस बाथाय माइनास खालामबानो जाबाय ना होमबा बेखौहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेयोहाय ना फर्मुलायाहाय दानिया बेथ' SP जाबाय ना बेवहाय मा जागोन जोंनाहाय 100 बेनिफ्राय मा जागोन 25% प्रफिट माने बांसिन जादों ना 100आवहाय जुदि 25% प्रफिट जायोबा होमबा मा जागोन बियो 100 प्लास मा जागोन 25 होमबा 125 जागोन बियो 125 होमबा 100 जों 100 केन्सेल 25 जों रानबाय खौहाय 2 25 खौ बेसेबां जागोन 5 जों इखौ रानबा बेसेबां जागोन बियो 1 36 ना 16 जों दाना 2 जों इन्टु खालामबा बेसेबां जागोन बियो 32 एन्सारा मा जागोन 32 माने बिनि कस्ट प्राइसआ बेसेबां जागोन होनबा जोंनाहाय दिहुननांगौआ CP आहाय 32 जाबाय बियो ना दाना नेक्स्टआव दङ
a share is sold for rupees 720 after giving a discount of 10% on its mark price. The cost price of the share is rupees 640. If it is sold at the mark price, then the profit percent will be. माने बियोहाय मोनसे शेयारखौ 720 आव फानदों ना माने मार्क प्राइसआवहाय 10% डिसकाउन्ट होनानै ना मार्क प्राइसनि 10% डिसकाउन्ट होनानै बियोहाय 720 आव फानदों जुदि कस्ट प्राइसआहाय 640 जायोबा बिनि प्रफिट पार्सेन्टआ बेसेबां बेखौ दिहुननांगौ होमबा जोङो माखौ मिथिना लाग्रोनांगोन मार्क प्राइसखौ जोङो दिहुनना लाग्रोनांगोन जोंना जे जोङो मार्क प्राइसखौ दिहुननांगौ बेवहाय 720 माने कस्ट प्राइस इनटु जे मा जादों बेवहाय जिहेतु बेवहाय डिसकाउन्ट होदों ना डिसकाउन्ट होदों होमबा मा जादों बियो 90 आव फानदों ना 90 आव फाननाय जादों बियो 90 आव फानदों 100 आवहाय 90 आव फानदों ना होमबा 0 जों 0 केन्सेल 9 जों बेखौहाय मा खालामबाय केन्सेल खालामबा बेसेबां जागोन बियो 8 जों 100 जों बेसेबां जागोन बियो 800 दानिया मा जाबाय बेवहाय मार्क प्राइसआहाय 800 दानिया कस्ट प्राइसआ बेसेबां दङ 640 होमबा जोङो 640 निफ्राय माइनास खालामदो होमबा 061 160 मा जाना दं बियो प्रफिट जाना दं मानि सायाव मायावहाय 640 नि सायावहाय ना 640 नि सायाव जों माखौ दिहुननांगौ जोङो बेयावहाय प्रफिट पार्सेन्ट दिहुननांसिगौ दायो ना इनटु 100 0 जों 0 केन्सेल 16 जों खौ रानबा 4 जों खौ रानबा बेसेबां 25% होमबा एन्सारा मा जागोन जोंहा अपसन नम्बर डी 25% आहाय ना दङ what is 12% of 4% of 7% of 2 into 10 24 6 माने बिनि माना बेसेबांखौ दिहुननांगौ ना ओमफ्रायहाय 12 याव मा लिरनो हायो जों पार्सेन्टखौ मा लिरनो हायो 100 ना अफनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो इनटु 400 यावहाय अफनि जायगायावहाय इनटु ना यावहाय मा जागोन 2 into 10 24 6 माने यावहाय 10 10 6 ता दं माने 0 आ गासै 6 ता दं होननाय जादों यावहाय 0 आ गासै 6 ता होमबा 6 ता 0 यावहाय नायदो गाहायावहाय केन्सेल जागोन बियो ना होमबा यावहाय 1 2 3 4 5 6 6 ता 0 दं बेवहाय होमबा 6 ता जों 6 ता केन्सेल जागोन बियो ना होमबा यावहाय 2 जों 4 जों 8 8 जों 7 जों 56 56 जों 6 जों 2 जों बेसेबां जायो 12 होमबा मा जागोन इउनिट डिजिटआव 12 जोङो मा मोनगोन 6 7 2 खौ मोनगोन माने जोङो गासिखौबो सानजाबजोबलायनो नाङा ना जा समाबो समखौथ' जों गोबाव मोना बांद्राय ना ओरैनोथ' एबारथ' 60 मिनिटल'सो ओंखायनो जोङो गासिखौ बानायजोबना जोङो एप्रोच जोङो नायनांगोन जों ना माने बेवहाय जों गासिखौ बानायजोबलायबा जोंहा टाइम थांगोन ना इउनिट डिजिटखौ नायदो इउनिट डिजिटआवहाय जोंहा 2आ मोनसेल' दं नालाय एन्सारा बेनो जाखागोन जेबो 2 गैया मानो होनबा नाय 4 जों 2 जों सानजाबा मा जायो 8 8 जों 7 जों 56 ना दाना 6 जों जोङो 2 खौ सानजाबदो बेसेबां मोनगोन जोङो 12 बा मा जागोन इउनिट डिजिटआव 2 दं नालाय बियो आरो जुदि सानजाबजोबथारनोबा नोंसोर सानजाबजोबथारबानो जाबाय बेसेबां मोनगोन 672 मोनगोन बेखौहाय ना The perimeter of an equilateral triangle is 36 root दे डिवाइड नङा बाय बेवहाय 36 root 3 सेन्टिमिटार फाइन्ड इट्स हाइट जेहाय इक्विलेटरेल ट्रायंगल माने मा होनदों जे मोनफ्रोमबो आखान्थिया समान मोनफ्रोमबो आखान्थिया समान माने बेयावहाय मा जाजोबगोन बे ए जायोबा गासिबो ए समान जागोन बेयो ना होमबा बिनि इक्विलेटरेल ट्रायंगलनि जिनाखि सोरगिदिं सीमा पेरिमिटार बेखौ दिहुननाय फर्मुलाया मा जायो 3a जायो ना आरो बियो बेसेबां होनाय दङ 36 root 3 होनाय दङ 36 root 3 बा 3 जों 36 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 12 ना बा मोनसे आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन बेवहाय 12 root 3 जों दाना माखौ दिहुननांगौ हाइटखौ आरो हाइटखौ दिहुननायनि फर्मुला जोंहा बेयाव हाइटखौ दिहुननांगौ ना बेखौ दिहुननांगौ आरो बेखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो √3/2a √3/2a होमबा मा जागोन बेवहाय √3/2 into a नि माना बेसेबां 12 √3 ना 2 जों 12 खौ रानबा 6 ना दाना √3 जों √3 सानजाबनांगौ √3 जों √3 सानजाबा मा जायो 3 √3 जों √3 जेब्ला जों सानजाबगोन 3 आरो 3 जों 6 जों बेसेबां जागोन बियो 18 जागोन ऑप्शन नंबर ए आहाय 18 आहाय करेक्ट आंसरा A 725 meter long train passes a tunnel 235 meter long in 48 seconds. Find the speed of train. जोङो ट्रेननि स्पिडखौ दिहुननांगौ जेयावहाय मा होनदों 725 मिटार लं ट्रेननि जेनाखि गोलाव बे बेसेबां 725 ना बेनिफ्राय जेनाखि टिउनेल बिनि गोलावा बेसेबां होननानै बुंदोङो बिनिफ्राय बियो बेसेबां 235 ना 235 अब्ला बेवहाय बे ट्रेनाहाय बारलांनायखौ जोङो बारलांनांगौब्ला ना बे बेसेबां बारलांनांगोन ना अब्ला गासै डिस्टेन्सआ बेसेबां जागोन बेवहाय बेखौ प्लास खालामनांगोन जों ट्रेननि डिस्टेन्स ट्रेननि लावथायखौबो जों मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन अब्ला गासै डिस्टेन्सआ बेसेबां जागोन दाजाबोबा 0.69 ना 960
दाना जोङो 960 खौ माजों केन्सेल खालामनांगौ 48 जों दाना नाययावहाय सरि जे जोङो ना बेखौहाय मोजाङै बानायनोसै जेयावहाय मा खालामनांगौ नोङो 725 जों जोङो 235 खौ जोङो प्लास खालामनांगौ अब्ला जोङो टटेल डिस्टेन्सखौ मोनगोन जों ना होमबा जोङो यावहाय माखौ दिहुननांगौ जोङो स्पिडखौ दिहुननांगौ स्पिडखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय मा होनो डिस्टेन्सखौ माजों राननांगोन जोङो टाइमजों राननांगोन जों ना स्पिडखौ जोङो बा भेल'सिटिफोरखौ रानोबाथाय ना दिहुननांगौबा बेयावहाय d/t जागोन d माने डिस्टेन्स ना बेयावहाय जोङो जिहेतु स्पिडखौ दिहुननांगौ होमबा जों मा खालामनांगोन टटेल डिस्टेन्स 960 खौ माजों राननांगोन जोङो 48 जों राननांगोन आरो बेनिफ्राय मा खालामनांगोन जों बेयावहाय नाय जिहेतु जोंहा मायाव दङ होनायाथ' जोंनिया मिटार आरो मायाव दङ मिटार आरो सेकेन्डआव दं नाथाय मायाव लांनांगौ जोङो किल'मिटार आरो मा होनो घन्टायाव लांनांगौ जा किल'मिटार पार आवाराव लांनांगौ जेब्ला जों किल'मिटार पार आवाराव मा होनो मिटार पार सेकेन्डखौ जेब्ला जोङो किल'मिटार पार आवाराव लांगोन अब्ला मा जागोन बेवहाय ना 18 बाय मा खालामनांगोन जोङो 5 खालामनांगोन जों ना 18/5 खालामनो नांगोन जोङो आरो बेनिफ्राय मिटार पार किल'मिटार पार आवारखौ जुदि मिटार पार सेकेन्डआव लांनांगौ मा खालामनांगोन जोङो 5/18 सानजाबनांगोन जों ना होमबा बेखौहाय सानजाबबा बे 18 ना बियो 18 दानिया बेवहाय नायदो 18 जोंबा बेखौहाय जे जोङो 6 ना 6 जों रानग्रोबा बेयावहाय 3 8 दानिया 8 जों बेखौ रानोबा 1 बा 16 2 120 5 जों बेखौ रानोबा 2 हरोबा 24 बेसेबां जागोन बियो 72 मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार बियाहाय 72 आहाय कारेक्ट जागोन बेना 72 किल'मिटार पार आवार बियोहाय गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्टआव दङ फाइन्ड द भेलु अफ 45 माइनास 3 इनटु ब्रेकेटआव मा दङ 4 of 6 plus 12 divide 3 plus 6 minus 4 into 5 plus 6 ना होमबा बेवहाय जों माखौ गोसोआव लानांगोन जोङो बदमास ना बदमास जे बि बदमास जेब्ला जोङो बि माने बार बेवहाय ना जेब्ला जों गोजौआव बेबायदि बार होनाय थायो अब्ला बेखौ बानायग्रोनांगोन बेनिफ्राय ब्रेकेट थायोबा बि माने ब्रेकेटखौ बानायनांगोन जोङो ब्रेकेटनि उनावहाय मा खालामनांगोन अफ होनाय थायोबा जों अफखौ मावफुंनांगोन डि माने डिभिजन राननाय ना राननायखौ जों बानायनांगोन बेनिफ्राय माल्टिप्लिकेसन सानजाब बेनिफ्राय दाजाब आरो दानख' बेसोर मोननैखौ जोङो जायखिजाया मोनसे बानायग्रोबाबो जायो ना नाथाय जों बिसोरखौहाय फारि बानायथारनांगोन आरो ब्रेकेट थायोबा ब्रेकेट मिक्सिंनिखौ जों बानायग्रोनांगोन अफ होनाय थायोबा अफखौ जों बानायनांगोन राननाय थायोबा राननायखौ बानायनांगोन सानजाब थायोबा सानजाबखौ ना बेबायदि दानिया जों बेखौहाय मावफुंदिनि ना बेवहाय जोङो नैखौहाय जोङो माइनास खालामनानै लाग्रोनो हाया जुदि जों बेखौ माइनास खालामनानै लाग्रोनाय लोगो जोंहा मा जागोन बेवहाय गोरोन्थि जागोन जोंना मानो होनबा बेयाव सानजाबसिन दंग्रोयो ना नाथाय जों मा खालामना लानो हायो नैबे 45 जों जोङो नैबे 6 खौ जोङो मा खालामना लाग्रोनो हायो जोङो प्लास खालामना लानो हायो मानो होनबा 45 मा दं बेवहाय प्लास 6 जाना दं ना 45 आबो प्लास 6 आबो मा जाना दं प्लास बेसेबां जायो बियो 51 माइनास 3 इनटु जों बेवहाय मा खालामनांगौ अफखौ बानायना लाग्रोनांगौ जोंना जिहेतु बेवहाय अफखौ बानायना लाग्रोनांगौ नालाय मा जागोन 24 बेवहाय प्लास दंना प्लास जों होमबा नैखौ बानायना लाग्रोनो हायो थोंजोङै 4 रानोब्ला ना 4 इनटु 6 माइनास जोंनि सानजाब दं नालाय सानजाबखौ जों बानायना लानो हायो मानो होनबा माइनास आइखौ सेपारेट खालामखाबाय बेसेबां जागोन बियो 20 बेखौ जों प्लास खालामना लाखांखाबाय मा जाबाय बेवहाय 51 माइनास 3 दाना जोङो बेवहाय मा खालामनो हायो नैबे माइनाससो दे नैबे माइनास राननाय नङा बियो ना बे माइनास सरि 6 माइनास 20 दाना जों बेवहाय बेखौ दाजाबनानै लाग्रोनो नाङा मानो होनबा जोंहा सानजाब दंग्रोयोना जों सानजाबखौ बानायना लाग्रोगोन 24 प्लास मा जागोन बेयो सानजाबा 24 माइनास 20 51 माइनास 3 बेवहाय इनटु दंना इनटु गोबाबो जाबाय गोबाबो जायो बेवहाय बेनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 24 निफ्राय 20 माइनास खालामबा 4 जों जोङो 24 खौ प्लास खालामबा बेसेबां जागोन जोंनाहाय 4 जों जोङो 24 ना बेसेबां जागोन बेयो 28 दानिया 51 माइनास 24 4 2 थाबाय 4 निफ्राय 1 थांबाथ' 3 होमबा जोंना 3 गोनाङा जागोन बेना सरि 4 निफ्राय 1 माने बेवहाय नाय सानजाबग्रोदो 74 84
84 ना बा 84 बा 84 निफ्राय जोङो 51 खौ माइनास खालामनांगोन जेनेबा जोङो 4 निफ्राय 1 माइनास खालामबा मा जागोन 3 3 गोनाङा बबाव दङ नैबे मोनसेल'सो दङ 3 आरो देरसिना माइनास नालाय माइनास जाखागोन ना बेयावहाय आरो 8 निफ्राय 5 थांबाथ' 3 33 जागोन बियो कारेक्ट एन्सार ना नेक्स्ट दं ATV was available for rupees 14,500 the price came down to rupees 11,890 during the Diwali sale. What is the percentage discount? Man discount percent को दिहुननांगौ ना discount percent को दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो बेयावहाय ना बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो 14500 निफ्राय माखौ माइनास खालामनांगोन जोङो 11890 खौ जोङो मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन मा जागोन 0 10 निफ्राय 9 थांबा 1 14 निफ्राय 8 थांबा 6 3 निफ्राय 1 थांबा 2 डिस्काउन्टआ बेसेबां जादों 2610 डिस्काउन्टआ 2610 नाथाय जों माखौ लिरनांगौ डिस्काउन्ट पार्सेन्टेजखौ जोङो दिहुननांगौ जों ना जिहेतु बेयावहाय जोंहा मा दिहुननांगौ नोङो डिस्काउन्ट पार्सेन्टेजखौ जोङो दिहुननो नांगौ बेयाव मा जागोन गोजौआवहाय गाहायाव सरि मार्क प्राइस गोजौआवहाय डिस्काउन्ट बेनिफ्राय मा जागोन इनटु जागोन बेयो ना मा जागोन इनटु बे जाहैबाय डिस्काउन्टनि पार्सेन्ट दिहुननायनि फर्मुलाया बियोहाय ना बेयावहाय डिस्काउन्टआ बेसेबां 2610 मार्क प्राइसआ 14500 इनटु मा जागोन बेयावहाय 100 बा 0 जों 0 केन्सेल 0 जों 0 केन्सेल ना 5 जों रानदो 5 जों रानबा बेसेबां जागोन बेयो 2 5 जों रानबा बेखौहाय 245 बा 9 29 दाना जोङो 29 जों बेखौहाय केन्सेल खालामनांसिगौ जोङो ना दानिया 9 जों मा इनटु खालामबा इउनिट डिजिटआव 1 मोनगोन जोङो गु सानजाब गुना होमबा 29 जों 9 सानजाबा मा मोनगोन जोङो 29 जों 9 ना मानि थाखाय 9 जे इउनिट डिजिटआव 1 मोननांगौ नालाय ना होमबा गु सानजाब गु दाइन 1 8 थाबाय जों 18 18 जों 8 जों बेसेबां जायो 26 होमबा 26 बेसेबां जागोन बेयावहाय होमबा 29 जों बेखौ रानोबा 9 मोनगोन जों ना 9 जों 2 जों बेसेबां जागोन बियो 9 सानजाबनै 18 जौखोन्दो एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार सियाहाय 18 जौखोन्दोआ बियो ना नेक्स्ट मा दङ दा भेलु अफ बेखौबो बदमासनि रुलजों थांनांगोन जोंना ना बेखौ जों सानना लानो हायो मानो होनबा बेयावहाय प्लासआ ओनसोलखौ सेपारेट खालामखादों बेयावहाय ना 21 प्लास बेखौ जों माइनास खालामनो हाया जों बेखौ रानना लाग्रोनांगोन 5 माइनास रानबा बेसेबां जागोन बियो 2 माइनास 9 प्लास 5 जों 45 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 9 इनटु 4 माइनास 45 itu माइनास ना होमबा जों इजों प्लास खालामना लानो हायो 26 माइनास जों मा जागोन 11 माइनास 11 प्लास 9 जों इजों 36 माइनास 45 दाना प्लास जों प्लास खालामदो माइनास जों माइनास प्लास खालामदो ना होमबा 6 12 1 3 5 6 62 मा जागोन इयो 5 जों 6 56 ना 56 12 निफ्राय 6 थांबा बेसेबां जागोन इयो 6 एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार बि आवहाय 6 आवहाय कारेक्ट एन्सारा जागोन बेयो ना A person crosses a 1600 meter long street in 4 minutes. What is his speed in kilometer per hour? Kilometer per hour आव दिहुननांगौ जोंना बेनि स्पिडखौ दहायनो जों मोनखादों स्पिडखौ दिहुननांगौबा जोङो डिस्टेन्सखौ माजों राननांगौ टाइमजों राननांगौ दाना बेवहाय नाय एबारावहाय मायाव दङ मिनिटआव होनाय दंमोन दहायनाथ' सेकेन्डआवमोन दाना मा खालामदो बेवहाय जिहेतु बेवहाय स्पिडखौ मा होनदोङो बेवहाय मिनिट बेवहाय ना मिनिटखौ जोङो मिटार पार मिनिटखौ लांनांगौ मिटार पार मिनिटखौ लांनांगौ मा जानांगोन जोंनाहाय 5 बाय मा खालामनांगौ सरि 3 बाय मा खालामनांगोन जोङो 3 बाय 50 खालामनांगोन आरो दहायना मिटार पार सेकेन्डखौ जोङो किल'मिटार पार आवाराव लांनांगौ मा खालामनांगौ जोङो 18 बाय 5 खालामनांगोन जोंना 18 बाय 5 बेनिफ्राय आरो जुदि जोङो किल'मिटार पार आवारनिफ्राय मिटार पार सेकेन्डआव लांबा मा खालामनांगोन 5 बाय 18 खालामनांगोन जोङो हो होमबा 0 जों 0 केन्सेल 4 जों बेखौ रानोबा 4 सानजाब 4 16 40 5 जों बेखौ रानोबा 8 8 जों 3 जों 24 अपसन नाम्बार डि आवहाय ना स' दिनैनि भिडिअ बेखिनिसिमानो ना जों बेबायदिनो बे सिरिसखौ लानानै फैगोन गासैहाय एग्जाम जोबजासिम 1000 एग्जामसिमावहाय जोङो 1000 जोङो कुइसन बानायगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे उनावहाय आपल'ड होबा नुयो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक
आरो हानायसिबां जायफ्रा एग्जाम होनो हादों बिथांमोननो शेयार खालामनानै होबानो जाबाय ना गोजोन्थों।